जादो, सानजा मोखां जा। बयबो खोनासं, ओरै नाहरदो दे। मानो फैदों नोंसोरलाय बेयावलाय? हा, मानो फैदों? सोलोंनो। सानफ्रोमबो फैगोन ना जोबजासिम? नोंसोरनि सायावसो रोंनाया। नोंसोर बेसेबां सोलोंनो फैगोन, बेसेबां रोंगोन, नोंसोरनो बायदि बायदि साबजेक्ट मोनगोन, बुजिबाय? खोबाय एसे एसे। मा मा दामनो हागोन नोंसोरो? मा मा फरमुला हागोन? मा मा मोसाग्लांनाय दामनो हाबाय? बावबाय, मोसाग्लांनायखौ बावबाय। बागुरुम्बा हाबाय दा? एसे हायो। जिखुनु जाया नायफिनजोबसै न एसे एसे। सिफुङा ओमफ्राय गासिबो गाबहोजोबनो हाखायो दा? दा खोथाया जाहैबाय आं दुर्गा नङा, नङा होमबा? मानसिसो। ओरै थांबा ओरैना दामा, ओरै फोरोंबा ओरैनो दामा जाना दै। आङो फोरोंनानै नोंसोरखौ जि दामनो थिननाय बेखौ दामबाय था, मिथिबाय? नोंसोरखौ फोरोंनानै सिफुं दसे थाथ'नानै सिफुङाव फोरोंहैबा खामना बबाव बबाव बेरायहैयो सोरबा सोरबा, मिथिबाय? जाहाथे बिदि खालामनाङा आरो बिदिनिखौ फोरोंबा नोंसोरो माखौ दामनो थिननायखौ दामबाय था। नोंसोरबो नोंसोरखौ दामनो थिननायखौ दामबाय थानानै खामखौ फोरोंफैबाय, दामसो दामबाय थाबाय जाबाय आरोखि, बुजिबाय? जाहाथे फाल्थु खालामना आरो सोलोंनाय समाव दै। जि दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानानै खामानि मावदों, दा बेखौनो बिथा खालामनानै जे गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे दिनैनि अक्ट'निफ्राय जे जोंनि आन्सलिकनि सिङाव थानाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ जे खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय आरो दावस्रि देलाय मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, जिखिनि जोंनि हारिनि मोसानाय, बे आयदाफोरखौ जोङो 15 साननि थाखाय दिनै बेखेवनो थाखाय आखायाव लादों। धिराज रामसियारि, मोसानाय फोरोंगिरि, बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं खावलायबाय। जोंजों आरो बाहागो लाफानो हानाय फोरोंगुरु हिसाबै फैनाय जि खाम सिफुं फोरोंगोन आगोमा बसुमतारी, आगोमा बसुमतारी बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। गामि पन्सायतनि आफादगिरि मिलन बसुमतारीखौ फंनैसो गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होनो थाखाय आं खावलायबाय। आरो बेयावनो फोरोंगिरि हिसाबै नुजाफैनो हानाय नैबे बेसेन नाङै मोसानाय फोरोंगुरु फंबायमोन आरो बेयावनो सोलोंनो होननानै फैनाय जोंनि बे हालामनिनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, दिनै नैबे बेसेन नाङै मावबादाखौ बेखेवना होनो थाखाय आंखौ हरखाबै खावलायनायलाय आं दिनै बेयाव नुजाफैदों। जाहाथे बे मोसानाया मोनसे हारिमुनि बाहागोब्लाबो बे मोनसे फिजिकेल इडुकेसन लाइनाव गोलैयो, जाय फिजिकेलनि गेजेरजों जोङो माखासे देहाखौ सोदांनो हायो। मिनिनाय आरो मोसानाय बे मोनसे देहानि जोबोद मोजां मोनसे हुदा, बेजों मानसिया गोलाव सम जोरनो हायो आरो बेजों जों गावखौ सिनायथि होनो हायो, हारिखौ सिनायथि होनो हायो आरो जों खौसेयै माने ज' खौसेयै थानो हानायनि मोनसे आइडिया। जाहाथे बे आइडिया सोलोंनो फैनाय फंबाय बिनानावमोनहा गोसो होनानै फोरोंगिरिनि खोथाफोरखौ मानिलायनानै मोजाङैनो सोलोंलांगोन, बेखौ आं आसा खालामबाय। आरो फैबाय थानाय समफ्राव जाहाथे जोंनि बे हालामनिफ्रायबो मोजां मोजां मोसाखावरि, दामग्रा देग्रा जोंनिफ्रायबो नुजानांगोन। जेरै थांनायाव नै दाख्लै बावैसो जोंनिफ्रायबो गोबां जन 60निबो बांसिन वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांनायाव बाहागो मोनदों। जाहाथे आरोबाव जोंनिफ्राय नेक्स्ट बार आरो बाहागो मोनबावनो हाथों, बेखौ आसा खालामनायजों लोगोसे आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय आरो नैबे मावबादाखौ बेखेवना होनोसै होननानै आङो आग बारायनाय जाबाय। आथिं हमना हो। बुना होबा दे होबा। मोजां बुनाय। खावलायलायबावनांगौ। दामनो रोङाना। बैसागु दा। दिनैनि हाबाफारियाव नुजाथिफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे जोंखौ बिथांमोना खावलायनाय लेखायै सारमोन बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर दिनै नुजाथिफैनो मोननानै बिथांमोननि हांख्रायनायावहाय। आरो लोगोसे जोंहा हारिमुनि बेलायाव बुंनो थांब्लाथ' बहुद गोथौ, बुंनानै फोजोबजोबनो हाया। लोगोसे आं सानो मोसानायनि लेखायैनो आङो गेजेर गेजेर बुजायलांबाय थागोन, फोरमायलांबाय थागोन, जेरै माबायदि मोसालांबाला जोंहा माबायदि मोजाङै रोंलांनो हायो, आथिं आखाइ माबायदि जोङो एसे क्लासिकेल मुद्रायै माबायदि फोरोंनानै जोङो समानै गासैखौबो एक मोसाहोनो हायो। जों बे मोसानायनि गेजेरजोंनो जों बुजायलांबाय थागोन, फोरमायलांबाय थागोन। जों दायो सर्टआवहायथ' फोरमायजोबनो हाया, नोंथांमोना हयथ' माखासे बाथ्राफोरखौहाय बुजिजोबखायो। आरो जाहाथे आं हास्थायो बयबो जोबजासिम नोंथांमोना फैबाय थागोन। नोंथांमोननि थाखाय सारमोना जेसेबांसे मोजांखौ साननानै 15 साननि थाखाय बेसेन नाङै मावबादा होदों, नोंथांमोना बे प्रग्रामखौहाय साक्सेसफुल खालामगोन आं आंनिफ्राय हास्थायदों। नोंथांमोना फैगोन आरो जेसेबां जोंनि रोंगौथि, जों रोंनाय बेखौ नोंथांमोननो फोरोंलांनो नाजागोन। जोंनि हाजासिम जेसेबां जों रोंगौथि जों मोननाय, जोंबो दासिमबो जोंबो सोलोंलांबाय थादों आरो सोलोंलांबाय थागोन। सोलोंनाया जोबनानै थांखाया, जिउ थाजासिम सोलोंलांबाय थागोन। जोंनि रोंनायखौबो नोंथांमोननोबो जों फोरोंलांबाय थागोन। नोंथांमोनाबो इयुनाव साफा साफा बेबायदिनो आरो रोंगौथि गोनां साफा साफा मानसि जाहैगोन जों आसा खालामबाय। बयबो जोबजासिम फैलायगोन आरो जाखिनि जोंनि फंसे फंनै रावजों बुजायनाय फोरोंनायखौ नोंथांमोना गोसो होनानै सोलोंगोन, आं बेखौबो आसा खालामबाय। जाहाथे बिनि गेजेरावनो गेना गोरोन्थि जालांबा बेखौ निमाहा होगोन होननानैबो आं मिजिंथिबाय। बेखिनियावनो।